ham tong nam le korang sok le ko ni manu apa no cai tong no korang ko ke sana ni puila ono je ora phai ma jak khajak chini Tripura Hasteni Honorable Cabinet Minister and Bupa they chini Honorable MLA sir they chini Bharatiya Janata Party ni joton adong so a joton bumung khulia जों दिनै कुथुमलाय बान्दा कुथुमलाय बान्दायाव जों गिसि थाइसे थाइनै खालामलायनाय ताम बागै जोंनि भारतीय जनता पार्टी सरकाराव फायनाय बाहायके फायनाय ताम खालायनाय बरक रक जतन सिसाबाय खाताबो जतन बुजिबाय खा जों जतन बरम रु बुइनो जतन बरम रुइनाय जतन हामजा मुयाफारो हाफानो बुइनो थकायनाय दफानि मुं फालै दफानि हिजिरगिनाय बुवाग्रानि मुं फाल जानाय र बरनो जों अरनि विनाश खायमार हरसिनाय ओ सिगाङाव आं दिनै अक्रा पद्मश्री एवार्ड मोनजाक उथिनि तेलामुरानि बिक्रम बाहादुर जनते न थांगा आं आरो खायसे कक बत अक्रा बादा दुसिबा बुरा बुखा अनेक बुआ सिजाकबा बिन थाने खानामासे खायसे कक खानावने बेलेना खाफुजाक बुआना सावो जे ताबो त्रिपुरा मथानि कोर डिमान्ड जे ग्रेटर त्रिपुरा ल्यान्ड खायने बुने आमो कि सम्भव दा निसंग बुआनो इनके तो आलो सनी रायखे बाहाय आंगे साका आनि रायखे तो सिनि पृथ्वी तो आमसे गोल हायके से आ पृथ्वी न जों सतननि हाय तेसा वारि दिरिमनोबा माया नबले के यूक्रेन बाय रासिया जुद्ध नांग तंगो आमा के जुद्ध नांग थानुले चिनगो मोले साका ओ बांग्लादेश किसु अंश तंनायखौ आसामनि किसु अंश तंनायखौ आमरा नाहारिने सेसे चिनि त्रिपुरालेन साननायखौ मोनो माया नके माया हेने सावो आं थकायबो साना रियाबा थकायबो साइमियाबा बोय साका जे आमो तो समबि आमो तो माया जता मान नंके जों साव जों भारतीय जनता पार्टी जों सरकार फाइ दं डिटिएडिसिबो फाइनाय जों ताम फाइनाय चिनि गोबां मास्टार प्लेन खायजाक दं बाहायके चिनि हास्टेनि मन्त्री अक्रा प्रोफेसर डॉक्टर मानिक साहाजी बिनि लीडरशिप वो ताक चिनि विभिन्न कैबिनेट नि चिनि मिनिस्टार्स रो ते चिनि एमएलएस हो जतन बरक कायसा मनाजाक नावैनाय जों दिनि संकल्प पत्रबो दिनि अखरखा जे जों ताम खायनाय आ ताम खायनायाव कक्थायाव आमो मान खामो माननाय आरो नरम नायनाय दि ताव ताक मामा बरक साइको बीजेपी वो त्रिपुरा सांगसे त्रिपुरा सान बक सामो खायबायाखौ त्रिपुरा सान हामखाय खायाखौ ताबो जोंनि ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट होइते खे जे हस्टेल तांजालि दंगो स्कुल तांजालि दंगो एकलव्य स्कुल EMRS दंगो आरो किचिन बरफ परिया देबा चिन बरफ पर नामले किचिन बरफ त हामे थाना चिन बरफ त फन हामे नामले जा आमो ति पर्सन हमखै बस जोंके ति पर्सन हमखै थे तो जोंके एनडि ति पर्सन बाक्सा के बो सावै तो फिउखा बीजेपी रो फायखाय एडीसी से थालिसिस ने पो सिक्स एडिशन फालाय जादों हांखाय सेंट्रल लो दङ बीजेपी स्टेट दङ बीजेपी जम्मु काश्मीर नि आर्टिकल 370 कटर मानस नरिसिमा नखे आ एडिशन खायनो ताम दंसा जदि सियासत टिप्रासन हामजायना एडिशन न नायके बो काले नरिसिके मु हेदेबा जम्मु काश्मीर नि आर्टिकल 370 न से नरिसिमा न ओबो एडिशन मा बिजब खायमा खामले जदि मुसु खाखबा गिमिया चिनि प्रोफेसर डॉक्टर मानिक साहा चिनि ऑनरेबल सीएम चिनि मंत्री अकरा चाकमागर ताम साला खन खरखला एकटा इंची फन कमाग लाख एडिसिनी बिनि नेतृत्व कायचापन एकटा इंची फन नरजाक लाख एकटा इंची फन नाग लाख आज एडिसी तमने चिनि ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल तमने आमो एडिसिनी तमना आमो के फैलाम बुजा बुजि खाइनाय बुइनो अराय परे खाइना बगैसे आमो आमते साइतो ताम बगै ताम बयाते खाइतो खामले बरक साइमाखा जत बरक बो ताबो आइदिनि हाइलिया मोबाइल कुरिया मोबाइल जत ताक सिकितो बां थांका जतन सिउ जतन बुजिउ बरक कुबि कथारना जतन सिनु सामो खाइनाय सामो खाया जतन सिनु ताबो स्पेशली चिनि और महिला मोर्चा
여 까까 까기 삐 나나 성저도노 너도 사례 본 집에는 버사 부지 보여 버사 어그제 까피부 살면노 버사 버헉 사다리네 까피부 살면노 너는 너마 안 사라니고 죽었다고 그래 너는 버르는 죽었다고 그래 너는 사노마 버르네 너는 왜 신이고 사고 그거 사고만 너는 왜 신이고 아 막이 너 아꼭 사탄이 반지 너를 로이 또 그래 뭐라고 막 기사 하이치 불라 오치 불라 로만 또 딱 맞게 너를 거 가는 사람 너를 라이트 한가 지니 보였어 너를 쉬우 오케이 너를 구불구이 버러는 신인디 때 너는 딱 후보 구간하게 동네는 뭐 꼬투막 한 삐리 당이네 이제 좀 사분을 이렇게 잘했네 서 사분을 너를 한게 뭐부 사너를 한게 뭐 기사를 사분 발만네 이렇게 그만만 또 뭐자 그거 제 상관법 받으러 하는 시간은 제 지금 살이 동문이로 아까하고 사모님 어떠신 남이 똑같아 ताबो हिमालय चीनी भारतीय जनता पार्टी हाकाय जों डेभलपमेन्टनो नायो डेभलपमेन्ट खाना थाके जत दिगिन खानांगौ शुधु राबार बुफां रै बुंनिया खोदों रै सिमे बुंनिया ताबक से खोदों माखा निजेनि बागै रिने रिसाफा तागि नाखना नन खोदों मां रै तो के नों बो आगाय थांगोनले निजेनि सामुदु आवके नों आरनि हयते रिने कायसाफानो फालि माखांखाय निनिबो किछि चाले व्यवसा बानिज्य थांगौ आबो हाय खलायना निमिनाय एडीसी हाफांगो पटरमा के प्रत्येकटा जोन साब जोन ओ जे क्लास्टर नि ओबो खलायनानि ता तांनानि आबो चिनि संकल्प पत्र दरा बुकनाय मांगमा तंगु तै चिनि मेडिकल कॉलेज बो खुलग जानाय दंलायो मेडिकल कॉलेज खुलगनाय ओबो हाय व्यवसा बानिज्य मा खलायजांनाय गतै बोरै सेल्फ हेल्प ग्रुप वुमेन न साक साक बाय थांबा जानाय बागै साक म खायनाय बागै कामाय किसी सा खायनाय बागै आमा हायनि सुजुग सुबिदा खायनाय बागै न बांमा जों स्टेप ना हाजा आवन बागै न बुइबाय साजाक थं अमं थं बैचुन नरम नु नुखना बादो खुमरा बाय मार्बेल नाय कगलायो आं कि बरनो आर थां सरायना थांबा आं बरनो सरायना थांया अमो खायना थांया आं सुदु थांखा लुकुनि आशीर्वाद सानन थांमाने आमा कि बुल देबा लुकुनि अकर जागा तजतन मताय बाक्सन बुले enke ta ang ta asirbat sanan thangu ang borno orai porai khana thangya borno domki somki rau thangya amo sebor khatam khlaka badu khmo nai kok laika gari sibai laika usakan mayong bai buthar jagi nai champlai kamiwo amang ko thino se khosawene sa amma se lamma rasta obruk khana thalaika tabule khai khaba bar daga jeng ta theiga khaba postmortem tlang nai ताम खलायका ताम उनो सरकारि सुजुग सुबिदा ताम खायमनो आवास माना लिलिमले लामा ब्लक खायनाय नों एसडीएम रनो से बुरो हना पंखाय नों बाहायकले सुजुग सुबिदा मानसिनि बा जों गाहाम खायना थाखबा जों गाहामनो एसे यासाकलिया खले तफनो ताम खलायका जों मिया प्रग्राम फ्रु तिनि अनरेबल सीएम सर मुख्यमंत्री फैनाय थांनाय बनो जों थांनाय लेखा बरन बांगै सरकारि बाबे 5 लाख टाका कम्पेनसेसन बरनो चुबा सुरु राखा के आम बागै न जों सिनानै दांनाय बय जोंनि फ्लेग न जतन खितार हो सतेर हो आनि ओ फ्लेक्स राव जतन चिरि खिबो हाय खायो बर लामानि फ्लेक्स चिर फानतले आनि ओ बखाव से साबाकलाय थांखै बखानि मनना पिक्चार न खुइमे नाबले हाय जोबा जत पाराओ सिनि मुं सौखा साइको बदे फना बदे बिलु हिसलायका ओ बदे फना बदे बिलु कक जांक खनामानि आमन आशीर्वाद आमन आनो भूत गनाय हे आला आमगे गरम थाने आसने कयमु तै मीडिया चैनल लहैते काने कयमु केबो भाइलेंस ता खलायलेदि जान खायता जान खलायथो जान जिरि तलायथो जान जुमथाय खलायथो एकदम वायलेंस फ्री के थांगिनाय गरो भोट कासिक खलायदि भोट होलायदि तै मीडिया नि अनते सावा आ स्पेशली चिनि जे विरोधी तनाय रनो नरम वान सबदि बखा बिसिङो वान सबदि भोट होनानि से कामा सिरिं के वान सबदिनाय साबले के साने नर वान सबदि साबक कुबै सामं खायतम नर त नुगै तमु चिनि बसखाव साइता चिनि अनरेबल एमएलए सारबो साइकला का ताम खायजाखा तेसे ताम खायनाय जों तेबो खनालायनाय को ताम होनाय आमबागै आनि आसेन कयमु नरम थानि आं आशीर्वाद सानो नरानो गोबां भोट होदि पारिदि नर नगरि माइसारि तिरो खाने आशीर्वाद होदि
आज छैन हामी खुल्मु शङ्का अनि कौरव चाहिँ तो कारण नकर जदि भारत माता की जय, वन्दे मातरम, बीजेपी जिंदाबाद।